लोगोसे जानायनि गेदेरथार बोरखौ नोङो होदो आफा नों आंजों लोगोसे थादो आरो नोंनि फोथायग्राफोरजोंबो नों लोगोसे थादो आफा जाहाथे जों लोगोसे नोंनि बाथ्राखौ बुजिनानै प्रभु जोंनि जिबनाव जों माबा मोनसे बेनिफिट मोननो हायो नों बेबायदि गेदेर सहाय खालामदो आफा हामबाय होनबाय जों बयनिबो जिबन आरो गासिबो बाखि हाबाफारि आफा जों नोंनियावनो गथायबाय बोखांग्रा जिसुनि नामावनो बिदों आमेन दिनैनि जोंहा शुक्रबार मोनाबिलिनिफ्रायनो जानांगौमोन खिन्थु बेखौ माखासे सुबिदा उसुबिदाखौ लानानै जों माखासेखौ स्किप खालामनानै दिनैहाय जोङो सुनिबार मोनाबिलिनिफ्राय बे प्रग्रामखौ मोनबाय आं सानो बे सेसन मोनब्रैयावनो जोंनि थाखाय जथेस्थ' जागोन मानोना परिबेसाबो बांद्राय मोजां नङा नालाय दासिमबो बेखायनो जोङो बे सुनिबार मोनाबिलिनिफ्राय जोङो गाबोन मोनाबिलिसिम लागोन बेवहाय जों सेसन मोनब्रै मोनगोन आरो बेनिखायनो आं सिगाङावनो रिकुवेस्ट खालामबाय बयनिसिमबो जाहाथे बयबो जेन सेसन मोनफ्रामबो स्किप खालामालासे नोंथांमोना जेन प्रग्रामाव बयबो बाहागो लायो बेखौनो आं नोंथांमोननिसिम आङो गुरै खावलायनाय थाबाय आरो सिगाङाव बा दिनै बे सेथि सेसननि थाखाय आङो बुंनो आखायाव लादों सांग्रांथियै थाबाय माने वाक केयारफुलि एन्ड प्रेयारफुलि माने जोङो सांग्रांथियै जोंखौहाय थाबायनो थिनदों आरो आयदाया सांग्रांथियै थाबाय बेखौथ' बयबो मिथिगौ होननानै आं सानो आरो एफिसियेन्टनि 5 बालाब 15 आरो 16 सारिखौ फरायोबा जों मोननो हायो आरो बेखौ फरायनि इसोरनि मुङावहाय नोंथांमोनाबो बयबो नायफालांनो हागोन एफिसियेन्टनि 5 बालाब 15 आरो 16 सारिखौ आङो फरायनि बिनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो मुंबो मिथियै मानसिफोर बायदि थाबायलाबानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो मानोना बोथोरा गाज्रि आं सानो बे बाइबेलनि खोथाया बेयो गोदान नङा मानोना जोंनियाव बाइबेलाव जेसेबां लिरजानाय दं बेयाव माने गोदान गैया आरो बे गांसे बिजाबनिफ्रायनो आरो दा बिनिखायनो आं सानो नोंथांमोना बेखौ बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बेखौ बाय हार्ट बेखौ मेमरिबो दं आरो बेखायनो दिनैहाय जोंनि आयदाया जि बुंदों सांग्रांथि थाबायनाय मानि जोंनि सिगाङाव माबा मोनसे बिपदा दङ बा माबा मोनसे सौथु होग्रा बुस्थुफ्रा जोङो दं आरो बेखौ नोजोर होनानै जों गावखौहाय बिराद सांग्रांथि थाबायनाय ना बिराद मोजां नोजोर होनानै थाबायनाय जाहाथे जों सौथुआ जाहाथे जों गोग्लैया जाहाथे जों बिपदाव गोग्लैहैया बिनि थाखाय जोङो माने मोनसे मोजां नोजोर लाखिनानै ना जोंनि बेबायदिनो सौथु होग्रा बिसयफोरखौ नोजोर लाखिनानै सांग्रांथि जिउ खांनाय एबा गाहाम बा लामाजों आवगायलांनाय बेखौ बुंदों आरो ओमफ्राय बेनिखायनो थिनहरजानाय पाउलाबो बे बाथ्राखौ बुंदों आरो बै समावहाय बेबायदिनो माने गाज्रि माखासे आखुथायफोर माखासे गाज्रि थासारिफ्रा एफिसा मण्डलियावबो दंमोन बेनिखायनो बे लाइजामजों लिरहरदों ना नोंसोरो मुंबो मिथियै बायदि मानसिफोर बायदि नोंसोरो दाथाबाय नाथाय मिथिनो गोरों बायदि गियानि मानसिफोर बायदिसो नोंसोरो थाबाय होनना बुंदों आरो बै समनि जि थासारि बे थासारिया दाबो जोबनानै थाङाखै आरो आथिखालावबो जोंनाव गोबां बेबायदि गाज्रि आखुथायफोर गोबां बेबायदि गाज्रि परिबेसफ्रा जोंनि दा जोंजोंहाय लोगोसे दा दं आरो बेनिखायनो दिनै लाइमोनफोरखौ दिनै सांग्रांथि थाबायनो थाखाय जोंनि बे टपिकआ दिनै फोरोंदों आरो सांग्रांथि थाबाय आरो जोङो माने मा होनना बुङो प्रेयारफुलि आर'जाव नांथाबनानैबो जोङो थाबायनांगोन आरो मानोना बे बोथोरा जों ओरैनो बिजिरनानै नायोब्ला मिथिंगानि जि थासारिफोर मिथिंगानि जि फोरमायनाय माखासे जाथायफोरखौ जों नोजोर होनानै नायोब्ला मोनो माने जोङो लास्ट मोनसे सेसनाव जोङो दंफैसै आरो बाइबेलाव जेसेबांखिनि जि बाइबेल बिजाबफोर दं गोदान रदायाव बे गासैबो जाबोयै दा माने गांसे बिजाबाल' जाफुंनो थाखाय दंसै लास्ट माबायाव दंफैसै आरो जोङो दा बेनिखायनो जोंखौहाय सांग्राङै थाबायनो थिनदों बे जोबनाय समावसो जुदि जोङो बेसेबां गोबावनिफ्राय जों गावखौहाय दबथायबोबाय गावखौ कन्ट्रल खालामबोबाय ना गावखौहाय माने सै होबोबाय नाथाय जोबनाय समावसो जुदि नों गावखौहाय खोमानानै लायोबा बिराद दुखुनांथाव जागोन आरो बेनिखायनो जोङो
सांग्रांथि थाबायनांगौ नोंनि थाबायनाय लामाया ना माखासे सौथु होग्रा मुराफोर दं नामा नोंनि थाबायनाय लामाजों माखासे बेबायदिनो गाज्रि माखासे लामाफोर थासारिफोर दं नामा नों बेखौ नोजोर होनानै जोङो थाबायनांगोन आरो जों मुंबो मिथिबायदि जों थाबायनो नांला मिथिनो गोरोंफोर बायदि आरो दा बिनिखायनो थिग बेबायदिनो आथिखालावबो संसारनि गाज्रि थासारि एबा गाज्रि आखुथायफ्रा जोबनानै थाङाखै बेबायदिनो जों आथिखालनि सासे लाइमोन जानानै बे गाज्रि थासारिनि गेजेरजों माबोरै सांग्रांथियै जों जिउ खांलांनो माबोरै जों थाबायलांनो दा जोङो बेखौनो नोजोर होनानै जोङो जोंनि उन जिबना मा जाहैगोन बेखौ जोङो एसे बाइबेलनिफ्राय एसे नायबावनो आरो जों जुदि सांग्रांथि थाबायाब्ला जोंनि उन जिबनाव जों मा जाहैगोन बेखौ जों एसे नायनानै जों दोनगोन आरो एक नाम्बाराव जाहैबाय लाइमोन समाव माबोरै सांग्रांथि थाबायनो बे गाज्रि बोथोरावलाय बे गाज्रि बोथोरफ्रावलाय आरो जोंथ' बयबो मिथिगौ बोथोरा गाज्रि होननानै मेगनजोंबो नुबाय खोमाजोंबो खोनाबाय आरो जोंनि न'खरफ्रावबो जों बेखौहाय मोगा मोगि जाबाय जानांबाय सैनांबाय खस्थ' मोनबाय आरो दा बिनिखायनो संसारनि गाज्रि थासारि आरो गाज्रि आखुथायफोरखौ जोङो माबोरै जों नेवसिनानै जों माबोरै थांनो बा एक नाम्बाराव दङ सांग्रांथि थाबायनो नोंनि समखौ नोङो मोजाङै बाहायनांगोन नोङो जुदि गावखौ सांग्रांथि थाबायनोबा नोंनि समखौ नों बिराद मोजाङै बाहायनांगोन आरो बेखौ इफिसियाननि 5:16 फरायोब्ला जों बेवहाय एसे बुजिनो हाबावगोन आरो बिनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो मुंबो मिथियै मानसिफोर बायदि थाबायलाबानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो बेवहाय बिराद गोथौ माखासे बाथ्राबो हाबनानै दं आरो जोङो मिथियै मानसिफोर नङा आरो इसोरजों सायख'जानाय गियानि मानसिफोर इसोरनि फिसाफोर धोरोमिया जोङो इसोरनि रायजोनि एक्टियार मोननाय जों मानसिफोर आरो दा बेनिखायनो जोङो मिथियै बायदि जों थाबायनो नाङा बेनिखायनो जोङो सांग्रांथियै नों गावखौ लाखिनोबा एक नाम्बाराव नों गावखौहाय गावनि समखौ नों मोजाङै बाहायनांगोन आरो समखौ जुदि जों बाहायनो रोङा जोंनाव बिराद गाज्रि थासारिफ्रा फैगोन आरो नोङो फरायनाय समाव नों फरायाब्ला मावनाय समाव नों मावाब्ला जानाय समाव नों जायाब्ला थिग राइट टाइमाव नोङो खामानिखौ मावनानै लायाब्ला समखौ नों मोजाङै बाहायाब्ला बेवहाय जोंनावहाय माने खैफोदा सौफैगोन आरो दा बेनिखायनो सांग्रांथि थाबायनो इसोरनि इस्सा बायदि जोङो मावनांगौ बे बिजाबावनो लिरदों इफिसियाननि 5 बेखौ फरायबानो जों दा एसे आगोलाव फरायलांबाय बेबायदिनो आरो इसोरनि इस्सा बायदि जों मावनांगौ 19 फरायोबा जों मोननो हायो आरो इफिसियाननि 5:19 सारियाव बुंदों इसोरनि इस्सा बायदिसो जोङो थाबायनांगोन आरो नोंनि इस्सा बायदि नङा आंनि इस्सा बायदि नङा मानोना नों इसोरनिसो नोंखौहाय दाम होनानै बायबाय होननानै बाइबेलानो डाइरेक्ट बुंदों इसोरनि बाथ्रायानो बुंदों करन्थियानि 6:19 से करन्थियानाव नोंखौ बायबाय होननानै बुंदों आरो दाम होनानै बायबाय बेनिखायनो नोंनि मोदोमा नोंनि नङा बेनिखायनो जोङो दिनै इसोरनि इस्सा बायदिसो जोङो थाबायनांगौ आरो जों मावनांगौ आरो समखौहायथ' जों बिराद मोजां बाहायखानांगौ आं सानो नोंथांमोना मोजां बाहायो आरो जोंनि समावबो जोङो समखौ मोजाङै भेलु होबोआखै दाम होबोआखै थिग समाव जों खामानिखौ मावनानै लाबो रोङाखै दा बेनि थाखाय जोंनियाव गोबां समस्याफ्रा नुजानो नागिरो आरो दा बेनिखायनो समखौ जों मोजाङै बाहायथारनांगौ आरो समजों लोगोसे जोंनि मावनांगौखौ जों मावथारनांगौ आरो सांग्रांथि थाबायनो इसोरनि बाथ्राखौ नोंनि जिबनाव बाहायदो माब्रैबा जों सांग्रांथि थाबायनो हागोन इसोरनि बाथ्राखौ नोंनि जिबनाव बाहायोब्लासो जेरै मा होनना बुंदों जिसु ख्रिस्ट'आबो इसोरनि बाथ्राखौ बियो पइन्ट खालामनानै बुंदों आरो जेब्ला बे आनजादाव गोग्लैदों नङा होमबा ने बेखौ बयबो मिथिगौ जेब्ला जों माथाइनि 4:4-4:10 नायो बेवहाय बियो खनथाम बियो आनजाद लाजानायखौ जों मोननो हायो आरो जेब्ला बियो आनजाद लाजादों अब्ला जेब्लायबो बियो इसोरनि बाथ्राखौ पइन्ट खालामनानै बुंदों आरो इसोरनि बाथ्रायाव लिरनाय दं होननानै बियो बुंदों डाइरेक्ट मानसिया जानाय लोंनायनिल' थांनानै थानो हाया आरो खनसे लाबोदों सेकेन्ड टाइम आनजाद लाबोदों जिसु ख्रिस्ट'खौ आरो बेयावबो पइन्ट खालामदों बे इसोरनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्रायाव लिरनाय दं आरो लास्टआवबो बियो बुंबावदों
बेयावबो इसोरनि बाथ्राखौनो बेयो पइन्ट खालामनानै बुंदों आरो खिन्थु बियो जेनाखै आरो ना लासैनो दाना लास्टआव सैताना बेनिफ्राय गोजान जालांदों होननानै जों बेखौ फरायोब्ला मोननो हायो आं फरायाखिसै नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन आरो ना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ ना बे उदै बासिनानै मोदोमाव बेयो गांनाय उखैनाय जादोंमोन ना खस्थ' मोनदोंमोन बिनि लोरबांथिखौ नुदोंमोन बे समावहाय दिनै सैताना बेखौ आनजाद लादोंमोन बे माने गोदान बाथ्रा नङा आरो बेखौ नोंथांमोना खोनाफेरिबो नङा आरो बे समाव बियो पइन्ट खालामबाय थादों इसोरनि बाथ्रायाव होननानै बियो पइन्ट खालामबाय थादों आरो बेजोंनो बियो देरहासार मोनदों आरोखि दा बेनिखायनो जोंहा सांग्रांथि जिउ खांनांगौबा दा नों गावखौ दबथायनानै नों गावखौ हमथानानै जिउ खांनांगौब्ला बे गोब्राब समाव नों गावखौ गसंथानोबा इसोरनि बाथ्रा जोंनो नांगौ आरो नोंथांनि जिबनाव आंनि जिबनाव इसोरनि बाथ्राखौ जों गोसोखांथारनांगोन आरो जों गोसोखांथारनांगोन अब्लासो नोङो सांग्रांथियै जिउ खांनायाव नों बोलो मोनगोन आरो ओंखायनो इसोरनि बाथ्राया बिराद जोंनि जिबनाव थाथारनांगौ आरो जों बेखौ फरायनांगौ आरो गोबां जों माब्लाबा इसोरनि बाथ्राखौथ' जों फरायनोनो बायो ना जोंनि लाइमोनफ्राबो बायो खिन्थु नोङो जेसेबां फरायगोन एसेबां नोङो ओरैबायदि नोङो फरायबाय थानो लुबैगोन जेब्ला नों फरायगोन नोंनि जिबनाव गियानाबो मोनलांदेरबाय थागोन बारायलांबाय थागोन आरो जोङो दिनै इसोरनि बाथ्राखौबो जोङो फरायथारनांगोन जुदि फरायथाराब्ला बाइबेलाव मा लिरनाय दं नों मिथिनाय नङा नों सैतानजों फेजेनजागोन नोंनि लोगोफ्रा नोंखौ डिफिट खालामगोन नोंखौहाय फेजेनगोन आरो बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौबो फरायनांगौ आरो जायफ्रा फरायनो रोङा गोसोआव लानांगौ आरो दा लाइमोनफ्राथ' बयबो फरायनो रोङो आं सानो नोंथांमोनावथ' बिराद फरायनाय मानसिफोर दङ आरो नोंथांमोननियाव गोबां बेबायदिनो गोरों गोरा मानसिफोर दङ फरायफुनाय मानसिफोरबो दङ आं सानो नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ फरायबाय थायो आरो बे इसोरनि बाथ्राजों नोंथांखौ सांग्रांथि जिउ खांलांनो हागोन आरो ओमफ्राय लास्टआव जोबनाय 2 नाम्बार पइन्टआव लाइमोन समाव सांग्रांथि थाबायनायनि गोनांथि जों मानो सांग्रांथि थाबायनांगौ लाइमोन समावलाय लाइमोन समावल' सांग्रांथि थाबायनांगौ नामा मानो जों थाबायनांगौ आरो दिनै सांग्रांथि थाबायनो थिनदों बेखौ मानो जों थाबायनांगौ जों मानो थाबायनांगौ होनना बुंबा जों मोननो हायो बे लाइमोन समा मोनसे नोंनि जिबनखौ दाफुंनायनि थाखाय नोङो नारा नाथा नाजानायनि बे मोनसे सम होनना बुंदों आरोखि नोंनि भबिष्यतखौ दानानै लानायनि बे नारा नाथा मोनसे नाजानायनिसो सम बेनिखायनो नोङो बिराद सांग्रांथि नोङो जिउ खांनांगौ आरो नों थाबायनांगौ आरो दे बेखौ बाहाय बुंदों थाबायनांगौ आरो दा 21आव जायफ्रा इसोरनि बिथोनजों सांग्रांथि थाबायो बिसोरो थांखियाव सौहैयो हुदा बिजाबनि 30:6 सारियाव बेखौ नायोब्ला मोननो हायो जायफ्रा इसोरनि इस्साजों थाबायो आरो सांग्रांथि थाबायो बिसोरनि माने थांखिया साक्सेस जायो बिसोरो जाफुंसारनायखौ मोननो हायो सांग्रांथि थाबायोब्ला खैफोदनिफ्राय रैखाथि मोनगोन जेरैहाय जेब्ला सासे मानसिया सासे लाइमोना जेब्ला बिराद सांग्रांथि थाबायगोन बिराद केयारफुलि बियो थाबायगोन जेब्ला प्रेयारफुलि बियो थाबायगोन बे मानसिया खैफोदनिफ्राय रैखाथि मोननो हागोन आरो खैफोदनिफ्राय जों एग्जाम्पल हिसाबै लाबोनो हायो जेब्ला सासे मानसिया दा निउसाव होगासिनो दं केटिएमजों बिराद मानसि थैबाय बेखायनो केटिएमखौ फाननो मोनला होनदों आरोखि बाइकखौ मानो फाननो मोनला मानोना बियो बिराद स्पिड बिनि खारनाया कन्ट्रल खालामनो हाया लाइमोनफ्रा दा जायै लोङै फेयै माने बिसोरो ओरैबायदि स्पिडआव सालायो जै बोरैबा कन्ट्रल खालामनो हालाबाथाय बियो थैबाय आरो गुबुनखौबो थैनो गोसो गैयाबाबो बिथांमोनानो एक्सिडेन्ट खालामनानै फोथैयो आरो बेनिखायनो केटिएमनि ओंथिखौ मानसिफ्रा बिदिनो बुंलाबायो आरोखि खारबानो मोनगोन थैनायखौ माने बे ओरैबायदि स्पिड खारबानो थैनायखौ मोनगोन आरोखि केटिएम मानि बेबायदि मोनसे माबा होबाय आरोखि कमेडियानफ्रा दा बेनिखायनो जोङो कन्ट्रल खालामनानै जुदि जों गारिफोरखौबो सालायोब्ला माबा मोनसे खैफोद जानांगौब्लाबो जों बासायनायखौ जों मोननो हायो आरो नोङो 50 स्पिड थाङोब्ला नोङो गावखौ एसे कन्ट्रल खालामलांनो हागोन टार्निंफ्राव नोङो इजियैनो नोङो फेंहैनो हागोन जेन'बा खिन्थु 50नि अनगायै नोङो जुदि 90, 100 होयोब्ला नों फिदिंनो हानाय नङा हेन्देलाखौनो टार्निंआव नोङो सिद्दा थांगोन
बबेबा हाखराव नों गब्रायगोन थैगोन आरोखि दा बेनिखायनो बुंदों आरो जायफ्रा सांग्रांथि थाबायो आं सोरबाफोर बिदि गारि सालायग्रा दंबा गारि सालायग्राफ्राबो बेखौ खोनासंलानो मोजां आरोखि बांद्राय स्पिड थाङोबा जोङो माने थैनायखौ मोनखागोन आरोखि दाखालिबो आं थांदों प्रग्रामनिफ्राय महाबानिफ्राय थांदोंमोन आं बै बेंटल हाइ स्कुलनि खोला टार्निं दं बाथौ मिसनाव बेयाव सानै सेंग्रिफोर दाब्लिं फैदों स्कुटिजों गथ'फोर साथामखौबो फुनायसोमोन आरो आंबो बिराद गोजानावनो थानांदों आरो गावसिनि जायगाजों फैयालासिनो एकदम ओरै जोंनि जायगायाव सेनानै फोजोबबाय फेंनोनो हालामोन आरो बेबो जों गामिनिनो आरोखि बुंलायला आङो माने आंबो जुदि सोरबा फालतु सेंग्राफोर बायदि KTM सालायग्राफोरबायदि सालायमोनब्ला गावसोरबो थैबायमोन आंबो थैबायमोन आरोखि माने आं नुहुरखाबाय स्ल' थाबाय आं गारिखौ गाबथानानै थाबाय बिसोरो खुनुरुखुम फिदिंनो हाबाय साथाम गथ'फ्राबो रैखा जाबाय आरोखि थैथारगौमोन ओरैबायदि समायसा जाथारगौमोन बेबायदि ओंखायनो जोंहा बिराद सांग्रांथि जों सालायनांगौ अबाव टार्निं दं अबावहाय जों बेल होनांगौ बबेयाव जोङो स्ल' खालामनांगौ उनथिंहाय गारि फैदों नामा जों बिराद सांग्रांथि जों सालायनांगौ आरो जोंनि जिउ खांनायाबो बे रोखोमनो आरोखि खृष्टान जिबन जापन खालामनायाबो उनजों सोर फैदों सिगांजों मा दं जोंनि हेन्देलाव जोंहा लुकिं ग्लास होयो सोरबाया बेवहाय समायनाय मोना बोखानानै लायो नाथाय बेखौ मानो होदों उनथिंजाय नोंखौ नायनो थाखाय सोरबा फैदों नामा नोंजों आरो सोरबा बिदिनो क्रसिं खालामदों नामा अभारटेक खालामनो नागिरदों नामा नोंखौ नायनो थाखाय नोंखौ सेफ खालामनो थाखायसो बे लुकिं ग्लासखौ होदों आरो दा बेनिखायनो सांग्रांथि थाबायग्रा मानसिफ्रा बे रैखाथि मोननो हायो आरो थैनांगौनिफ्रायबो बे बारग'नो हागौ गासिबो थैनाया बे इसोरनि इस्सा जानाय नङा माब्लाबा जों थैनायखौ गावनो बोनानै लायो आरो दा बेनिखायनो न'आनि एग्जाम्पल हिसाबै जों लाबोनाय नह जायखौ जों नह होनो नहआ बे बिराद सांग्रांथि जिउ खांनायखाय इसोरनि बुंनाय बाथ्राखौ बियो खोनासंनानै खामानि मावनायखाय बिनि न'खरा बासायजानायखौ मोनदों जोंबो दिनै इसोरनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनानै जुदि सांग्रांथि जिउ खाङोबा बासायजानायखौ मोनगोन सेफटिखौ जों मोननो हागोन आरो जुदि जोङो डिसअबिडियेन्स बिनि बुंनायखौ खोनासंलासिनो जोंनि गोसोनि हास्थायनाय जोंनि गोसोनि साननाय लामाफोरजों जों थाबायोब्ला जोङो सानसे जों नस्थ' जागोन आरो जों गोग्लैगोन जोङो दंस' जागोन आरो दा बेनिखायनो जोंखौहाय सांग्रांथियै थाबायनाया बिनि थाखाय गोनांथि दं आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ जागायजेननायनि दबाला 9 सारियाव नायब्ला मोननो हायो आरो ओमफ्राय जोबनायाव 3 नाम्बाराव आं बेखौ बुंगोन लाइमोन समाव सांग्रांथि थाबायाब्ला मा जागोन सांग्रांथि थाबायनो थिनदों मानो थाबायनांगौ थाबायाब्ला मा जागोन दा आं थाबाया जेनेबा जोंनि गेजेरावनो सोरबा सानबाय आंनि गोसोबायदि आं थाबायगोन आंनि गोसोबायदि आं मावगोन जुदि सोरनिबा गोसोआव साननानै बेबायदि खामानि मावोबा मा जागोननो बाहाय बुंदों आरोखि लाइमोन समाव जुदि सांग्रांथियै थाबायाब्ला बेबायदि मोनसे महर लाहैनो हागौ नोंनि जिबना गिथाव मोनसे महर लाहैनो हागौ होनना बुङो आरो नोङो जुदि सांग्रांथि थाबाया नोङो जुदि इसोरनि बायख्यजों इसोरनि बाथ्राजों गोथार जिउनि दैदेननायजों नों थाबायनाय नङा अब्ला नोंनि उन जिबना मोनसे खोमसि दरसि बियो महर लाहैगोन बेखौ नुहुरो आरो बेहाय बाइबेलाबो बुंदों जेब्ला जोङो प्रडिगेल सन गोमानाय फिसाज्लाखौबो नायोब्ला जों मोननो हायोमोन एग्जाम्पल हिसाबै बियो अख्रायैनो बियो गावनि धोन सम्पतिखौ लानानै गुबुन जायगायाव बियो थांदों गोसोबायदि बियो थाबायदों गोसोबायदि जादों गोसोबायदि लोंदों जोबथारनायाव बियो गावनि गाननाय जोमनाय घरि गावनि माला गावनि आगसाम घरि गासिखौबो फानजोबनानै बियो थाखा फैसाखौ ओरैनो दंस' खालामदों गारदों लास्टआव बियो मा जादों मानसिफोरनाव दाहोना थानो माबा खामानि मावनो थायो सोंब्लाबो लाखिजायाखै खुनुरुखुम लाखिबाय सासेया खिन्थु बियो अमासो गुमनो गोनां जादों जोबनाय समाव बियो अमानि गुमग्रा माबाबो आदारखौ जानो गोनां जादों होननानै जों बे माबाखौ मोनो आरो बे बिजाबाव फरायोबा लुकासनि 15:11 फरायोब्ला जों बेखौ मोननो हायो आरो नाथाय लास्टआव बियो बिफानाव गिनानै फैनांदों उफाय गैया बिफानि अननायखौ बियो गोसोखांलांदों आरो दा बेबायदिनो मा जागोन जोंनि जिबनाव जों गोसोबायदि जों थाबायोबा सांग्रांथि थाबायाब्ला जोंनि उननि जिबननि महर बेबायदि मोनसे गिथावना मोनसे महर लाहैगोन आरो इसोरजों सोमोन्दोआ बियो बायलांगोन जेब्ला नों गोसोबायदि थाबायगोन सांग्रांथि थाबायनाय नङा मा जाहैगोन नोंनि इसोरजों जे सोमोन्दो दंमोन बियो बायगोन आरो
बियो बायगोन मानोना नों इसोरनि इस्साजोंनो गैखाला नालाय नोङो इसोरजों जे सोमोन्दो लायोमोन बे सोमोन्दोआ बायगोन आरो रिलेशनशिप होननाय बुस्थुआ इसोरजों थानाय नङा आरो 2 नम्बराव थांखिया फैलुर जानो हागौ नोंहा जे एम दंमोन नोंहा जे सिमां दंमोन ना बेयो फैलुर जानो हागौ जेब्ला नोङो सांग्रांथि थाबायनाय नङा बे जाहैगोन बोथोर सौयैयावनो बियो थैनांगौ जागोन बा थैनोबो हागौ सोरबा फरायसा अननानै बोसोन बिजाबनि 4 बालाब 14 सारि लाइमोनफोरनिफ्राय सोरबा फरायहरनो हागोन जुदि जोङो सांग्रांथि थाबायाब्ला बोथोर सौयैयावनो जोङो थैनो हागौ लाइमोनफोरा दंना गैया जायखिजाया इंलिसबाबो जायो बाइबेल लाबाखैना दिनैहाय जागायजेननाय नालाय गाबोन लाबोगोन बिसोरो दे जायो दे 14 सारि दा 14 पद दुष्टनि लामायाव दाथां आरो दुष्टनि खामानिखौ दासोलों सुदुपद ओमफ्राय 10 अयदा 27 पदखौ फरायबोदो बेयावनो जोबसिगोन आरो जोंना दिनैनि जि 10 अयदा 27 पद औ फोरबोखौ मानिदो नोङो गोबाव जोरगोन दुष्टआ बोथोर सयैयावनो थैगोन हामबाय मानो गोनां पास्टरखौ हामबाय होनबाय गाबोन बयबो लाबोदो ना बाइबेल लानानै फै नायफायोबा जों एसे बांसिन गोसोआव थायो नालाय माने दुष्टनि खामानिखौ दासोलों आरो दुष्टनि खामानिखौ जों सोलोङोब्ला जों बोथोर सौयैयावनो जोङो थैगोन सोरबा सासेया बुङाखै आंबो बुङाखै खिन्थु बाइबेलासो बुंदों आरो ना बे बाथ्राखौ बेनिखायनो जोङो दुष्टनि लामाजों थाबायोब्ला सोरबाया हरखाबबो थैनो गोनां जायो माबा मोनसे जाब्रबथायफ्रावबो गोग्लैनो गोनां जायो आरो ना जुदि नोङो इसोरनि अननायाव थायाब्ला इसोरनि अननायनि बान्दोनि बे बाहेरायाव नों थायोब्ला नोंनिया रिस्कि आरो नोंनि जिबना ना बेनिखायनो सासे मानसिया मोख्रानि एग्जाम्पल होबाय थायोमोन आरो ना जोंनि लेक्सारारमोन बियो सालमाव फोरोंग्रा ना बेबायदि बिनि माबाया माखासे थियलजियानफोरनि बे ओरैबायदि मोख्रा फिसाया बिमानाव बाबथाबनानै थायो ना खिन्थु बिमाया बेखौ हमथाया मोख्रा फिसाखौ बे फिसायासो हमथानानै थायो अब्लाबो बे मोख्राया बारगोन खिन्थु ओरै दालाय बारबाबो बे फिसाखौ बियो हमथानाय नङा आरोखि बिमाया खिन्थु फिसायासो बाबथानानै थायो आरो खिन्थु बोरैबा गोग्लैबाथाय बे फिसाया गैला आरोखि जोङो दिनै इसोरनि अननायनि बाहेरायाव थायोब्ला ना बोरैबा इसोरनि अननाया नोंनिफ्राय गोजान जायोब्ला दा नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन आरो बिराद रिस्कि आरोखि इसोरनि अननायनि बान्दोनिफ्राय जुदि जों गोजानाव थायोब्ला आरो ना दा बेनिखायनो अनजाग्रा आंनि आंगोनि फंबाय बिनानाव आरो मान होजाथाव दैदेनगिरिफोर आङो लाइमोनफोरनि थाखाय खोथा बुंदों बे पियरलि बियो इयुथनि स्टाडिखौनो होनदो खिन्थु टाइटेला सोलायदों चिल्ड्रेन एन्ड इयुथ डेभेलपमेन्ट दा बिनि थाखाय आङो लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे जोङो ना सांग्रांथियै जेन जों जिउ खाङो ना परिबेसा मोजां नङा जिउ खांनायजों लोगोसे जों बिराद प्रेयारफुलि जों जानांसिगोन दा बिराद प्रार्थना खालामनांगौ जों आर'ज खालामनांगौ आरो ना मानोना बोथोरा गाज्रि जों बेखौ सिनायखाबाय नुखाबाय नोंनि मेगनजों नुबाय खोमाजोंबो खोनाबाय आरो जोंनि जायगायावबो जाखाबाय आरो दा बिनिखायनो अनजाग्रा लोगोफोरनिसिम खावलायबाय जाहाथे जों बयबो सांग्रांथियै जोंनि सिगाङाव थानाय माखासे जेंनाफोरखौ नोजोर होनानै जों जेन सांग्रांथि थाबायो ना खालि सैतानल' नङा नोंनि लोगोआनो नोंखौ सौथु होग्रा मुराबो जानो हागौ ना नोंनि न'खरावबो थानो हागौ सौथु होग्रा मुराया जोंनि गामिफ्रावबो थानो हागौ नोंनि लोगोफ्रा फरायसा लोगोफोर बिजनेस मावग्रा दखान जालायग्रा लोगोफोर थानो हागौ आरो बेनिखायनो बि केयारफुल अननानै सांग्रांथि जोङो लोगोसेयैनो थाबायलांनो जों सेस्था खालामनो दे बेखौनो दिनै इसोरनि बाथ्रा जोंखौ खावलायनो आरो बयखौबो बे गोब्राब मुगायाव ना
दानि जि थासारि बेखौ नायोब्ला फार्स्ट बोसोरनि उनाव मा जाहैगोन जों ओरैबायदि माखासे सानोब्ला माने ओरैबायदि जाहैसिगोन मानसिफ्रा आनसिभिलाइजबो जाहैनो हागौ आरो ओंखायनो जोंहा बिराद सांग्रांथि ना जिसु फैयोब्ला जेन जों बयबो बेखौहाय लोगो लानो हायो बेनि थाखायसो आं बांसिन पइन्ट खालामना बुंबाय थादों आरो ना जोङो जोबनाय समावसो जोंनि जिबना आद्रि जायोबा बिराद नस्थ' जागोन आरो ओंखायनो दाखाल बावैसो फैनायाव आं नोंथांमोननो खिथादोंमोन आंनि आफाया बाप्तिस्मा लानानै खृष्टान जाबाय 1.5 मास जानानै बियो थैनानै थांबाय आं दाखाल नोंथांमोननाव फैनानै खिन्थाफैबाय बिनि उनावनो बियो थैबाय मानसिफ्रा गोबां बुंदों आरो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बुंदों खृष्टान जानानैसो थैगारदोंनो आरो फाग्ला फाग्ला मा नांजानायनि खृष्टान हाबनानै बाप्तिस्मा लाबोबायनांगौ जागोन दाना थैबायसो दा होनबाय आरो माखासे बिसोरथ' बुजिया नालाय बुजिया आरो दा ओरैबायदि आरोखि आंनियाव माखासे हेडेक जानानै फैलायबाय दा आफा थैनानै थांदों खिन्थु माखासे हेडेक आंनाव जादों आरो न'खरनि मानसिफ्राबो बुङो गामिनि मानसिफ्राबो बुङो आरो न'खरनि मानसिफ्रा आंखौ बुंनो हायाखै आं ओंखायनो दाखाल बुंदों ना नोंसोर मानो इसेबां नाख्रेब जायो नोंसोरबो बाथ्रा बुंनांगौ ना न'नि मानसिफ्रा दा गोबां मानसिफ्रा बुंदों माने बुजिनो हानायफ्रा बेहा सम जाबाय बिराद मोजां बियो बासायजानायखौ लानानै बियो थैनानै थांबाय न'खरावबो खस्थ' होआखिसै ना जिबनखौ बासायजानाय जिबनखौ बियो लानानै थांबाय दानो बियो इसोरजों थाहैबाय गोबां सान्थिनि बाथ्रा गोजोननायनि खोथा जोंनि न'खराव फैनानैबो बुंफैबाय गोबां मानसिफ्रा दा बेनिखायनो दा जोंहाबो बेबायदिनो मोनसे थांखि लानानै जोङो सांग्रांथियै जों जिउ खांनांसिगोन आरो दे लोगोफोर बयनिसिमबो बेखौनो बुंनानै आं दोनबाय बयनिसिमबो गोजोननाय थाथोंसै आरो जोंहा गाबोन सानसे फुङाव सानजौफुआव मोनाबिलियाव जाबावगोन बेयावबो बयखौबो फैनानै जोंखौहाय मदद होनो थाखाय आं खावलायबाय जुदिअ बियो इयुथनिब्लाबो नोंथांमोना बयबो मान होजाथाव बिमाफोरबो जोंखौहाय मदद होफैबाय बिनि थाखाय आं गोसो सिंनिफ्राय खोब रंजानाय मोनदों आरो आसा खालामबावदों गाबोनबो नोंथांमोना जोंखौ बिदिनो मदद होबावगोन जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगानायखौ लाबोगोन